खुलुमबाय। स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। दावबासा बर'आ बेहेरगाव बियाबनि डिमाकुसियाव हारिमु बिफाननिफ्राय 20 लाखनि गेवलां जौस्रां बेखेवनानै होदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेहेरगाव बियाबनि डिमाकुसिनि हाथाइसालियाव हारिमु बिफाननिफ्राय दावबायसा बर'आ 20 लाखनि गेवलां जौस्रां बेखेवनानै होयो। लोगोसे बिथाङा गावनि बियाबाव जायफोरा ना बेफार खालामनानै जादों बिथांमोननो साइकेल लानानै होनायजों लोगोसे खुंजानो गोनां खुंगा 65थि बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनाया सोलिबाय थानायखौ नुनानै बानजाय आफादनो डेस्कटप सिट राननानै होयो। लोगोसे दावबायसा बर'आ बे बेखेवनाय हाबाफारियाव खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदि BTR ओनसोलखौ जौगाखांनायनि थाखाय BTR नि CM Pramod बर'आ खामानि मावगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव 2024 आरो 2025 नि बाजेटनि गेजेरजों बेसेबांखिनि नांग्रोगौ जेरै गामि ओनसोलनिफ्राय गुबै लामायाव ओंखारबोनाय लामा दालां बायदिफोरखौ जों मावफुंनो थाखाय नाजागासिनो होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बेनि अनगायैबो दावबायसा बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। जोंनि भेरगाव समस्तिनि नैबे डिमाकुसियाव गिबियावनो बे बाजार खलायाव आङो जोंनि हारिमु बिफाननिफ्राय 20 लाखनि अपेन कालसार स्टेज बानायनाय जादोंमोन, बेखौ बेखेवनाय जाबाय। आरो नैथियाव फिसारि डिपार्टमेन्ट BTC निफ्राय जोङो ना फिसिनानै फानग्रा एबा ना फानग्रा फिसा फिसा जायफ्रा गामिनिफ्राय सकआव सोहोराव बा गुबुन गुबुन बाजाराव बिदि ना फानो, गासै सा 20 बिनायसानो जोङो साइकेल रानना होनाय जादों। आरो थामथियाव जिहेथु 64थि बर' थुनलाइ आफादा जोंनि डिमाकुसियाव जागोन फैबाय थानाय 2025आव, बिनि थाखाय जोङो बानजाय आफादबो दानानै खामानि मावगासिनो दङ। आरो बानजाय आफादा गोबां लिरनाय बायदिसिना खामानि थायो, बेनि थाखाय आङो आंनिफ्राय डेस्कटप प्रिन्टार बेबायदि बायनानै बिथांमोननो गथायनाय जादों। दा फैबाय थानाय समफ्राव माबायदिहाय? जोंहा BTR ओनसोलखौ जौगाखांनायनि खामानि मावनो गोबां फान्डनिबो गोनांथि जायो आरो दिनै मावगासिनोबो दङ जोंनि BTR नि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि 2024 आरो 25 बावजा एबा बाजेट जि जोङो लाबाय, बे बाजेटनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जेसेबांखिनि जायफोरखौ नांथारग्रोगो गामि ओनसोलनिफ्राय गुबै लामायाव ओंखारबोनाय लामा, बहाबा दंग'नि सायाव कालभार दलं बायदिसिना होनो गोनां, बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय नाजादों। आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ रायजोनि थाखाय खामानि मावनो सांग्रां जानानै खामानि मावनो थाखाय चिफ बिथांनिफ्राय खावलायदों आरो बेबायदि जों खामानि मावनो नागिरदों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव आरो थांनाय समावबो जों मावबाय, फैबाय थानाय समाव जोंनि रायजोनि गोबां जौगानायखौ जों मावनो हागोन। आरो गोजोनथाव बाथ्रा बेनो, देग्लायनि बाजेटआव जोङो उमेन एम्पावारमेन्ट आइजो जौगाखांनायनि थाखाय आरो खुदिया जौगाखांनाय आरो खुदियानि मोनथायखौ रैखाथि खालामनाय आरो जोंहा ग्रिन बड'लेण्ड मिसन दङ, सोमखोर बड'लेण्ड खालामनायनि मुङै दंफां गायनाय, बेनि थाखाय जोङो बाजेट आरो जायफोरा अंग'वारि नोरजिया एबा बिकलंग बिथांमोननि थाखायबो माखासे जोङो बाजेटआव हमना दोननाय जादों, दा बिथांमोननि जौगानायनि थाखाय। दा बेबायदिनो फैबाय थानाय समाव जोंनि BTR ओनसोलाव गोबां जौगाखांनायनि खामानि जों मावनो हागोन होननानै जों बुंनो हायो।